भगवद गीतानि सेकेंड चैप्टर जतन लामसुग संजय शाखा खा खामजाक मकल मुक्ति कुपलुं अर्जुन नाशिगै श्री कृष्ण आहाय हिनि शाखा परमात्मा श्री कृष्ण शाखा खाचुक अर्जुन ओ बिरमान जराओ निनि बिसिंगो अमते हे वानचुंग बाहाय के आचाइखा अबो बरम गनां बररंनो गथ'ग्या अमो बचुकना हानो मानी मान्या फिया लाचिमान शिमिशि माननाय हे पार्थ शाकनि बिसिंगो अमते हे नपुंसक हाके वानसुमान आबो नों बाय गथ'ग्या हे शत्रु रंनो मेचेन्नाय खानि बिसिंगो अमते हे चिकन वानसुक मानो याकार दे तै चौबानी बागै तियारंग दे अर्जुन शाखा हे मधुसूदन ओ शत्रु रंनो मेचेन्नाय ओ चौबानी हाओ भीष्म द्रोणाचार्य हाय महापुरुष रंगनि साकाव आं बाहाय के बाद खुंचा लगनाय ओमते हे पूजी जागनाय महापुरुष आनि गुरुजन रंनो बथारै सुखी के कथान तोगमा निस्लाय बिखाबिरै कथान तोगमानि चाकु गानो तबुं बरंनो बुथार के आबोनि यागुलो मान माने सम्पत्ति ते सुख खातुं मारो बेबाग न थैबाय जागसाजाक से इंगानो जोंआबो बसायमेन या जबानि यागुलो चिनि बागै बाहाय के काहामंनाय बरंनि साकाव कप्लाय एंखेदा एबा खेबा बरबाय मेचिन जाखेदा तामनि होनबा धृतराष्ट्रनि हासिंतै बरक अ चबानि हाओ चिनि बिस्कांगो बाचाजा तुमुं बरकनो बुथार के जोंनि थानियाव गोथां दंनानि किसाफानाव मुचुंमा दंलाक आं बेलाय नवा नामाव गलकजाक आनि मकल बिस्कांगो किरिमा सिमि सिनुगै दंसिउ आं निनि शिष्य निनि बिस्कांगो बासाजाक आनु नांमानि लामा फुनुक जादि आनि हामक्राय बजागाव आनि थानि आमते हेकुरो लामा नुहुरिया जे आनि वानसुमा रंनो रानपरा रुवै आनि खाखा मानो हाचाल खाई माननाय तुमु असंसारो धन सम्पद बाय कपलुम हायुंनो मानि थाङैबो देवता रखाय फान गोनाङै थाङैबो आनियाव खाखा मानो मेचेन्ना बागै आनि थानियाव फान दंला संजय साफिका अकौरो सामानि यागुलो अर्जुन श्री कृष्ण न हाय हिनि शाखा हे गोविंद आं चोबा खाय मांगला अबनि यागुलो बशिरिं अंगि थांगा हे भारतवर्षी धृतराष्ट्र अबनि यागुलो ओ सेना बदलंनि कचारा बासा जा श्री कृष्ण खाखामजाक अर्जुन न मनै हाय हिनि शाखा श्री कृष्ण शाखा सियान गोनां हायके कक सावैबो नों जेमुनि शिरंनि बागै खाखामजागनाया बरंनि बागै नों खाखामै दङ बुद्धिमान मुनिषु ना गोथांनि बागै खाखाम ना गोथैरंनि बागै खाखाम अमते है वाशा बौन्याको जे जरावा आंकरे जे जरावा नंकरे जे जरावा ओबो बेबाग राजा रकरे ते फाइने शालबो जों बेबा करे आमते है इंगला जेखे शाक बिसिंनि फला चराइनि सिनि शिकला शिकलानि सिनि चाक्रा इंमा फासिंगो बिस्कांगै थांगो आमते है के थैबानि यागुलो फला कायसा बिसाकनि ते कायसा बिसागो हाबै थांगो बुद्धिमान मनुष्य अमते है सलाय जांमा रंनो तुई वानाया हे कुंतीनि साजला चिनि सागनि सेंसेस रक
ते फातारनि मानि रक कथावै जे फीलिंग्स नो आचाई रुओ अब सराब से जोरा नि बागे छी अब मोलब्रुम नि बागैया जेखे कचांगमा जोरा लायै कलमा जोरा सकपायो अब आबो हाइसी हे भारतवंशी मनुष्य अम्पे हाय सलाई जागमा रगनो वान सुगै खा उद्रु मुद्रु चानानिया फिया अबनो सयनानि सोलोंना नांगौ हे मनुष्य रंनि बिसिंगो काहामकुक अर्जुन जे मनुष्य खास रांगमा जरा एबा खेबा खाकामा जरावो बखा उद्रु मुद्रु इंग्या कनै जरावो नो गरा खेतंगो आमते हे मनुष्य नो मुक्ति नो मानो सराबसा जरानि अबसाक मलब्रुम तंफ्रायनाय जादिया ते रांगमा गनां अफला थैफ्लायनाय जादिया अकग्रंनो शियान गनां रगबो रिसर्च खाई आकवै गशिवै माना हारखा जे बेबाक सागो कंट्रोल नारगै तनो आबनो सुनु थैफ्लाया वानसुदि आ थैफ्लाया फलानो देरारानानि फान केबोनि थानियाव फानो गरै ओ तांगै मानना जार साक सिमिसे देरानाय जात कमानाय जात फिया ओ साक बिसिंग तंनाय फलाले थैफ्लाया जातसे आबो मोलब्रुम ब्रुम न तंफ्लायनाय जातसे आबोनि बागै हे भारतवंशी जबा खाइदे